इसोरनि अननायाव आबैया आरो गोबाव जोरबावथों आरो आबैनि सिनेमाखौ जों नुबाय थाबावथों। फिल्माव नुबाय थाथों आरोना जोङो माने फिल्मावसो नुबाय थायोमोन दिनै नुनानै आसुरित नांदों माने हरखाब नुनानै आबैखौ नै गुड मर्निं लोगोफोर आं सायखं आङो दङ दायो क'क्राझारनि दतमा बड'फा फोथाराव नोंथांमोनखौ क'क्राझारनि दतमा बड'फा फोथारनिफ्राय गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय दायो बेयाव जागासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा ओमफ्राय दासो सिखारदों आरोना लोगोफोर दायो माने हाथायबो फुबावाखैसो हाथाय फुनानै मोखां सोखां सुनानै फ्रेस जानानै लानोसै बेनिफ्राय दिनै माने नैथि सान बे नैथि सानावहाय नोंथांमोनजों मा हायो शेयार खालामलांबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय। 1 hour later ओमफ्राय लोगोफोर दायो माने दुगै लोबै बरिया फ्रेस जाबाय दायो ओंखारबोबाय आरोना बेरायनो दायो बेरायनानै देखायनोसै नोंथांमोननो दायो माने बारा मानसि गैथ'वा दायो माने फुंनि सम नालाय इमान बारा मानसि गैथ'वा दायो माने एसे बेरायनानै देखायनोसै नोंथांमोननो नायनो हागोन बबेथिं मा दङ जिमान हायो देखायनो नाजानि आंनि ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायनानै लादो एसे फिरफिलायानो हाजार हाजार फिरफिला माने ओरैबायदि समायना नुखादों जायगा बे जाहैबाय मेन पेन्डेल आरोना इथिंजाय दायो माने फिरफिला बिर होगासिनो दङ नायनो हागोन नै हेमन्त मामा ओमफ्राय बेयो जाहैबाय बिटिआरनि CM प्रमद बर' सार नैबे जाहैबाय मुस्रि लरेन्स इस्लारि सार बेनिफ्राय नैबे जाहैबाय मुस्रि दिपिन बर' सार बारा भिर नङा माने फुंनि सम नालाय दायो ओमफ्राय इथिंजाय माने फिरफिला बेरायनाय हाबाफारि माने जोबनानै थांबाय आरोना एसे देखायहैनि र' इथिंजाय एसे शेयार खालामनि नैबे जाहैबाय मेन गेट ओमफ्राय लोगोफोर माने दायो फिरफिला बेरायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय ओमफ्राय दा माने मानसिफ्रा बेवहाय फट' लासोदों आरोना जा समायना नुखाबाय आरोना फिरफिला बिरखांनायनि उनावहाय जा समायना बिरखाबाय फिरफिलाया नायनो हागोन नै बेयो जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला आरोना नैयो दायो माने फिरफिलाखौ बिरहोजोबखांबाय बेनिफ्राय गोथैसि बावनाय मान बावनाय हाबाफारि गासिबो जोबनानै थांजोब्बाय आरोना आङो एसे लेट जाबोबाय माने फिरफिला बिरहोबाय थानाय समाव मोनफैदिया बिरखांनायनि उनावसो सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा माने फिरफिलाजोंनो ओरैबायदि समायना नुदोंना जायगाखौ माने गासिबो माने सोरगिदिं फिरफिलायानो फिरफिला गोजा आरोना दुलाराय बर' फरायसाफोरनि गोथार फिरफिला आरोना लोगोफोर मानसिफ्रा बिराद फट' लासोदों दायो बेवहाय बिराद गोजान गोजाननि मानसिफोर दंफैयोना बेवहाय दायो बिराद गोजान गोजाननि मानसिफोर दंफैयोना बेवहाय दायो ओंखायनो माने फट' लासोदों बिराद समायनाबो नुदों आरोना जायगाखौ दायो ओमफ्राय बिथिंबो गेट मोनसे दंबावो नै ओमफ्राय आरो देखायलांबाय थाबावनि र' बबेथिं मा दङ नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय फटक जाबाय ना माने गावबागाव दख'रानि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि आफादगिरि नेहाथारि मावथि गासिबो सोद्रोमाफोरा माने गावबागाव फटक लासोदों आरोना बिदिनो जोंनियाबो सारि केजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सारमोनाबो दायो माने फटक लाखांबाय माने फिरफिला जों ओरैबायदि समायना नुदों माने जायगाखौहाय माने जायनो बेनो ओरैबायदि माने फटक लागासिनो दङ दायो गावबागाव दख'रा बेजों लोगोसे गावबागाव डिस्ट्रिक्टनि आनसलिकनि बिबानगिरि दैदेनगिरि ज'नो माने फटक लादों आरोना ओरैबायदि समायना नुदों माने फिरफिलाजोंनो माने खै हाजारथा फिरफिला जागोन
बुंनो हाया आरोना दा बेयावहाय माने सोरगिदिं जेरैबो फिरफिलानिनो माने गाब गोजा आरोना गोमो फिरफिलानि गाब दुलाराय बर' फरायसाफोरनि गोथार फिरफिला सोरगिदिं जेरैबो नायनो हागोन आरोना नै रायजोफोर नायनो हागोन नोंथांमोना एसे जेरै मेरैनो माने फिरफिला गोजा आरोना गासिबो फट' लाबाय नालाय आंबो एसे फट' लानोसै आरोना लोगोफोरजों दायो नै गासिबो फट' लाबाय नालाय आंबो एसे लोगोफोरजों फट' लाबाय आरोना दायो माने फट' लानायनि सम जायनो बेनो माने जेरै हागौ ओरैनो फट' लागासिनो दङ सोरनाबा डिसिलार सोरनाबा आइफन आंनियाथ' माने नायजाथारा मबाइला दंबाबो लाजिनायाव गैया बानायगासिनो दङ आङो ब्लग गेजेर गेजेर हाबनानै मानसिफोरनि गेजेर गेजेर माखौ लाजिनो ना आंबो एसे फिसा फिसौ ब्लगारसो नालाय जामजोबगोन माथो आदाया मेदामजों फट' लाबाय दे फिसालाल' नंबावा फिसौ फिसौ दे Madam, hurry please. Ini bisa mana madam? Cuma lah ni. आंबो मोनसे खेबजानोसै सोरनि अननायाव आबैया आरो गोबाव जोरबावथों आरो आबैनि सिनेमाखौ नुबाय थाबावथों फिल्माव नुबाय थाथों आरोना जोङो माने फिल्मावसो नुबाय थायोमोन दिनै नुनानै आसुरित नांदों माने हरखाब नुनानै आबैखौ नै आबैसो जायो नालाय जोङो गासिबो ओमफ्राय दायो बुरिबाय आंना माने फिसा फिसौ चेनेल दं नालाय ओमफ्राय आपल'ड होगोन आरो आं थांदो दै आबै दै दे दे माने हरखाब लोगो मोननानै माने आसुरित नांदों आरोना ओमफ्राय फट' मोनसे लाबाय बरियानो ओमफ्राय बिदिनो सोरखौबा आरो लोगो मोनबावगोन नामा लोगो मोनोब्ला आरो भिडिअ लाबावनोसै फट' लाबावनोसै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय बिराद गुवार जायगाया रायजोफोर बेरायखलायनो हाया मेंलायलायबाय एसे रेस्ट लायनोसै दायो केम्पआव थांनानै माने आङो दायो अपेन स्टेज अपेन मार्केट इनिफ्राय एक्जिबिसन बिथिं थांबावाखैनो नेक्स्ट ब्लगावसो देखायगोन दे लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो माने जास्ट मेन पेन्डेल इनिफ्राय फिरफिला बिरहोनाय नै बिथिंल'सो थांनानै आं देखायबाय आरोना दिनै नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय नेक्स्ट ब्लगावहाय जिमान हायो देखायनो नाजाबावनोसै नैबेनो आरोना मेन स्टेजआ बैनो ओमफ्राय बेनोमोन आरोना दहायो फिरफिला बिरहोनाया बिराद मोजां नुयो माने बिराद समायना नुयो बेनिफ्राय जोङो नै बिथिंजाय थादों आरोना नैबे मोनसेजों ओमफ्राय नैथिंजाय नैबे लामाखौथ' गोदान बानायनायसो ओमफ्राय लोगोफोर थाबाय आथिं रुमायजोबलायबाय मेंबायबो ओमफ्राय दायो माने रुमाव मोनफैलायबाय आरोना केम्पआवहाय दायो माने ओंखाम जानानै एसे रेस्ट लानोसै दायो केम्पआवहाय संनाय खावनाय सोलिगासिनो दङ नै देखायथ'ला आङो मा ओंख्रि संदों सङाखै बारा गोलाव खालामला माने एरियाया बिराद गुवार नालाय आंथ' दिनै जास्ट नैबे माने मेन स्टेज ओमफ्राय मेन गेट ओमफ्राय सिङाव फिरफिला बिरहोनाय बेफोरखौल'सो देखायनाय जाबाय नेक्स्ट ब्लगाव जिमान हायो देखायनो नाजानोसै बिदिब्ला लोगोफोर ब्लगखौ बारा गोलाव खालामला जाय बिथांमोना चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना लानो हागोन आरो फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन आरो बेजों लोगोसे लाइक मोनसे होब्लानो जाबाय भिडिअखौ बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर नैबे ब्लग मोनसेया